जोंनि अल बड' एक्स बड' भलन्टियार फर्स अर्गानाइजेसननि थांखिया जाबाय जोंनि गोदोनि दुलाराय बर' फरायसाफोरनि दैदेननायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जि बड'लेण्ड सोमावसारनाय जादोंमोन बे बड'लेण्ड थांखिखौ लानानै जोंनि दाबिया जिहेतु जाफुङाखै मोगथाङाव बेनिखायनो बे दाबिखौ जोङो गुदि खालामनानै जोंनि बे अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसना बे गोदोनि दुलाराय बर' फरायसाफोरनि थांखि बड'लेण्ड हादोर सोरजिनायनि जितु दाबि बे दाबिखौ जोङो दैखांफिनदों आरो बे दाबिखौ लानानैनो जोङो जोंनि हाबाफारिखौ जोङो लागासिनो दङ। बिनि थाखाय जों डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दादों। जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्ट जाबाय, चिरां डिस्ट्रिक्ट जाबाय, बाक्सा डिस्ट्रिक्ट जाबाय, क'क्राझार डिस्ट्रिक्ट जाबाय आरो दिनै जोङो बे तामुलपुरावबो फुल फेजार जोंनि डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दाफुंनो थाखाय जों बेवहाय नुजाफैदों आरो जोंखौ सेन्ट्रेल कमिटि जानानै हांख्रायनानै लाबोदों आरो बेवहाय आन्चलिक कमिटि गोबां नुजाफैदों, रायजो राजा नुजाफैदों, गोदोनि भलन्टियारफोर नुजाफैदों आरो बिथांमोना गोख्रोङै बिथांमोना आन्चलिक कमिटि आरो डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दिनै दाफुंनानै लानायनि थांखि लादों। दा बे फैबाय थानाय इलेक्सननि बेलायाव जों दाखालि क'क्राझाराव जोंहा मोनसे जथुमदोंमोन। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मोनसे एग्जिकिउटिभ मिटिं जादोंमोन जोंनि बे एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसन। बेवहाय जोङो थांखि लादों जे जों बै फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो खुनु मोनसे राजखान्थि हान्जाखौ जोङो थोंजोङै जोङो मदद खालामा। गतिके जोंनि अर्गानाइजेसननिफ्राय जोङो खुनु मोनसे राजखान्थि दोलोखौ मदद खालामनाय, हेफाजाब खालामनायनि जोंहा थांखि गैया। अबयस्से जुदिहे गावबागाव जायगायाव गावसोर मोजां मोननाय, गावसोर पसन्द जानाय केन्डिडेट्सफोरखौ बा राजखान्थि हान्जाखौ जुदि बिथांमोना मदद खालामोब्ला गाव गावनि गोसोजों मदद खालामनो बे राजखान्थि हान्जा एबा बिजाथिफोरखौ मदद खालामनो हागोन। बेवहाय जोंहा बाधा गैया। कमिटिनिफ्राय थोंजोङै मदद खालामा होननानै जोंहा बिथांखि लाखानाय जाबाय। ओरैहाय सानजाथिंजाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोंहा डिस्ट्रिक्ट कमिटिया थांनाय बोसोरावनो दाना लाखानाय जादों आरो बिनि उनावहाय जोङो आन्चलिक कमिटि माखासेखौ सिगाङावनो दाखानाय जादों आरो बेनिफ्राय दाख्लै बावैसो जोङो माखासे आन्चलिकफोरखौ दाना लानाय जादों। जोंहा उदालगुरि जिल्लायाव फ्राय 20सो आन्चलिक कमिटि दङ एक्स भलन्टियार फर्सनि। बिनि मादाव जोङो 12 आन्चलिक कमिटिखौ दाफुंना लाबाय आरो ओमफ्राय बाखि जिखिनि दङ बिथांमोना डेट जोंनो हरथ'नो हायाखै। बे डेट मथे आरो जायगाखौ थि खालामनानै बिथांमोना जोंनो मिथिहोगोन आरो बै दिनावनो बै आफादखौ जोङो दाहैनो हागोन। नैबे जोंहा नैबे तामुलपुर जिल्लायाव दिनै डिस्ट्रिक्ट कमिटि बिथांमोना दानानै लाखादों आरो बेजों लोगोसे बिथांमोना आन्चलिक कमिटि माखासे दिनै बेवहाय दाफुंनायनि थांखि लादों आरो बिथांमोना नुजाथिफैदों आरो हयथ' मोननै मोनथामसो आन्चलिक थाबावनो हागौ। बेखौ जोङो बे बिसायख'थिनि गेजेराव हायाब्लाबो जों बिसायख'थिनि उनाव जों बै आन्चलिक कमिटिफोरखौ जोङो गोख्रोङै दाफुंनानै लागोन आरो चिरां डिस्ट्रिक्टआवबो आरो बाक्सा डिस्ट्रिक्टआवबो बेबायदि आन्चलिक कमिटिफोरखौ दाना लाबाय थानाय जादों आरो डिस्ट्रिक्ट कमिटिया अलरेडि दंखायो आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो बेनिफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि माखासे आन्चलिकफोरखौ दाखालि जोंहा 18 बे मार्चआव जिहेतु जालांबाय सेरफांगुरियाव जोंनि एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसननि बेवहाय बिथांमोना डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दादों आरो बेनिफ्राय आन्चलिक कमिटिफोरखौ माखासेखौ लिंहरनानै बिथांमोना साननैसोनि उनाव दागोन होननानै बिथांमोना जोंनो बाथ्रा होदों। आन्चलिक कमिटि डिस्ट्रिक्ट कमिटिफोरखौ गोख्रोङै दाखांनायनि उनाव जोङो कनभेनसन लागोन डिस्ट्रिक्ट वाइजआव। बे कनभेनसनाव जोङो गुवारै सावरायगोन। जोङो गोदोनि दुलाराय बर' फरायसाफोरनि जिथु बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि जिथु थांखिमोन बे थांखिखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय जोङो माबायदि आवगायलांगोन, माबायदि लामा लागोन, स्ट्रेटेजि लागोन, बिनि सायाव जोङो गुवारै सावरायगोन। जोंहा कनभेनसन जागोन। जोंहा दा बे इलेक्सननि बारहावानि थाखाय जों बेखौ एसे दोनथ'नाय बायदि जादों। बेनिखायनो इलेक्सननि उनावनो जोङो कनभेनसनखौ लानानै जों गुवारै सावरायगोन आरो मा रोखोमनि स्ट्रेटेजिजों बा सोमावसारनायनि हाबाफारिखौ बोरै लानाय जायो जों बेखौ उनाव सावरायगोन आरो बिनि थाखाय जोङो जोंनि एक्स भलन्टियार फर्सल' नङा गोदोनि जायफोर आबसु वार्कारफोर दंमोन आन्दलननि समाव जायफोर बाहागो लादोंमोन जों बिथांमोनखौ हांख्रायगोन आरो बिनि अनगायैबो जोंहा जेरै आइजो आफाद दङमोन, गोदो BPSC दङमोन,
बे रोखोम गोबां जोंनि बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि दाबियाव ओंखारबोनाय संगठनफोर दङमोन, गोरों गोराफोर दंमोन। जों बिथांमोनखौ लेंहरनानै मोनसे प्लेटफर्माव जोङो ज' खालामगोन आरो बे प्लेटफर्मनि गेजेरजों जोङो इयुननि हाबाफारिखौ जोङो लागोन। जोंनि थांखिया जाबाय बड'लेण्ड रायजो सोरजिनाय आरो बे बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि जिथु थांखि जोंनि सिमां बेखौ जाफुंहोनो हायागौमानि जोंनि सोमावसारनाय जोंनि नाजानाया सोलिलांबाय थागोन।